जाबाय दा जा बिहिर लोगोफोरनो दिनै सरस्वती फुजा ना 3 थारिख जा बिहिरखा मानसिफोरा बेरायफैखादों ओइ फेमिलि रेस्टुरेन्ट एबारनो जोंहा इउनिभारसिटि मुलुगसोलोंसालियाव थांसै सानजौफु फिफाखौ लोगो हमहैदो बांद्राय थांनानै बे थायो औ बै हौवानिजों जि ड्रेस गोजाबाय दा आंना कालारा सानजौफुखौ लायदो जा साइस नुदोंना बिथिंबो बै गलाव खेबहैगोन दे जोंहा नै नैबेयाव रिल्स लानो दे जा मोजां नुखायोना लामाखौ मा जायगा बे मा मिथिया इउनिभारसिटि ए इउनिभारसिटिसो आरो ए आं फैफेराखैथ' नैबेबो मोजांथार नायबावो मोजां हा ओरै लाहैसै जि मोजां मोजांखालै जरा जरा नैबेहाय लाहैनोथ'लाय जा मोजां नुखादों अफाय नैबेहाय हनै जेरावबो जिरायफैबायनो जोंहा बाहाय बेरायनो मेंनानै बाहाय जिरायफैबाय नोंथांमोनहाबो बेरायफैनो हागोन जा मोजां जायगाया जायगानि मुङा जायगानि मुङा माबा इउनिभारसिटि ए ना गुरुदेव कालीचरण ब्रह्म र देखायनि सिनायखायोना गोजौनियानो 18 एप्रिल 1860 मे आबौ ओइ आबौ दारै गोबौ ए लाय नै बेयावबो दङना नै नामाहाय फट' लानो आं मोनसे बैहाय माबानोसै मोनसे लामायानो हरैजायसो ओरै नङा हा बै दङ ओइलाय लामा दंना बेजोंबो ओंखारजायो
औवासोदां थौ सिगां मेथाइ जानो फैलायबाय नै जोंहा बेरायखांनानै लोगोफोर मेथाइ जानोसैलाय गनेश बाबायाव दं बे गेजेरावनो जिरायनोसै नामाथाय औ थांबाय थायो मा जानाय नो जानोसैलाय जोंहा बरिया गोथाव गोथाव टिउसनाव मोनफैलायबाय नै दा बेरायखांनानै दा मानसियाव निसाना मा खरस खालामनांगौ माइरं लायसै आं अमानि दा लाना फैदो फैदो गबाय ओमफ्राय बानायखांजोब्बाय प्रजेक्टआ लिजा फैद' लिजायालाय लिंहरद' लिजा जों